जाय दायनिगिरि बे रावबो बारग'खानाय नङा आरो बेखौ ओरैबायदि गाज्रि साजा होनाय जागोन बेखौ समाजआ खोन्थागोन जिखि सुबुङानो बेयाव इनभल्भ थायाथों बेयो हाथाइ गोरायानो जाथों बा हाथाइ गैयियानो जाथों रावबो बारग'नो हानाय नङा सोर दुष्कृतिकारिया बेखौ खालामदों दा पुलिस प्रसासना बेखौ नोजोर होगासिनो दङ आरो आइबि बिफाननिफ्राय आसामनि जा इन्टेलिजेन्स ब्रान्स दङ बिथांमोना दा इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ जाय दायनिगिरि बे रावबो बारग'खानाय नङा आरो जोंनि बे सान्थि गायसननो हानाय थामथि बर' एकर्डनि गेजेरजों जे जों सान्थि गायसननो हाबाय बेखौ मेगन साग्रा माखासे सुबुं दङ जिखि सुबुङानो बेयाव इनभल्भ थायाथों बेयो हाथाइ गोरायानो जाथों बा हाथाइ गैयियानो जाथों रावबो बारग'नो हानाय नङा ना निमाहा होना गैया रावखौबो निमाहा होआ जोङो दायनिगिरिया साजा मोनगोन आरो बेखौ ओरैबायदि गाज्रि साजा होनाय जागोन बेखौ समाजआ खोन्थागोन गोजानाव थानोथ' आंनिफ्राय बेक्तिगत बायदि बुंनांगौ होननानै आं लुबैया मानोना दिनै बिटिआरनि 35 लाख रायजो राजायानो सान्तिखौ लुबैदों आरो खुनु बेवहाय सोरबाया अस्त्र हमनानै सिखाव दखायत गुन्दागिरि खालामनायनि बेवहाय थावनि मोननो हाया आरो बेखौ रायजो राजायाबो थावनि होआ जोंनि सरकाराबो मालाबाबो जों बेखौ सुबिदा होआ मैया मोनायाव क'क्राझारनि सेरफांगुरियाव मोनसे आरो चिरांनि आमटेकायाव मोनसे बिदि मोननै गुलि गावनायनि घटना जादों आरो बेवहाय सासे सुनिल मण्डल होननाय आरो सासे ईश्वारी होननाय सानै मानसिया जखम जानानै दासिम हस्पिटालाव दं थांनाय 2 माससो आगोल जि घटना जादोंमोन फ्राय एखे सेरफांगुरियाव जि घटना जादों बेवहाय पुलिसा खेलखौ दं होननानै सानदों आरो जिथु आमटेकानि घटना बेवहाय अट' दाखाथिफोरानो दं खारन बेवहाय मोनसे ग्रुप दं दासिम माने मानसिफोरखौ लुट खालाम जानायनि दाखाथि हान्जा बायदि खामानि मावगासिनो दङ बिसोरखौथ' सहायनाय जानाय नङा सानसे साननैयावनो हमनो मोनगोन आरो बिनि साजाखौबो मोनगोन बिसोरो मानो होननानै बुङोबा जोंनि बे सरकारनि समाव सोरबा गुन्दागिरि आरोबा सोरबा दाखाथि खालामनानै मालाय खामायनाय मालाय थाखा लुट खालामनानै जाग्रा मानसिफोरखौ जोङो जायगा होनो हाया सोरबा बेबायदि मोनसे गोहो दङ पार्ट माने जिथु पार्टि বুলি होननानै जिखौ थार्ड पार्टि होननानैबो मालाबा मालाबा बुंनाय जायो थ' बेबायदि हयथ'बा मोनसे षड़यन्त्र दं जे बिटिसि ओनसोलाव जे मोनसे गोजोन थासारि फैदों बेखौ सिफायनानै गोजोन गैयै थासारि लाबोफिननायनि नाथाय बेबायदि षड़यन्त्रआ खुनुदिन जाफुंनाय नङा जे गोख्रों आखाइजों दमन खालामनाय जागोन आरो बेयाव लोब्बा थानाय मानसिफ्रा सानसे साननैनि गेजेरावनो हमजागोन नायबिजिरनांगौ जेबो गैया एक्सन जानांगौ डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय आं गार्जेन मिनिस्टारबो चिरांनि नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयैनो गार्जेन डिस्ट्रिक्ट लेभेलनि जे एडमिनिस्ट्रेसन एबा पुलिस एडमिनिस्ट्रेसनखौबो आङो खावलायहरो जे खुनु मार्सि गैया गोख्रों एक्सन जानांगौ नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 7002026133 9101 536360 7002026133 9101536360